Hello student, welcome to the Debajit Classes. तो जों दिनै बेवहाय नायगोन गोदान मोनसे टपिक आरो बे टपिकआ जाहैबाय क्लास 10 स्टुडेन्टफोरनि थाखाय very important आरो helpful जागोन। क्लास 10 नि जा कोर्स दङ मेथ्सआ फैबाय थानाय HSLC एग्जाम जानो थांगासिनो दङ। माखासेया जानाय नङा होनना सानदोंमोन किन्तु हठात मोनसे नटिस ओंखारबाय जाय नटिसआव बुंबाय जे 14 ना 16 ना बुंदों नामाथाय जायखिजाया मोननैनि मोनसे डेट जागोन तो बे डेटनिफ्राय जोंहा मेट्रिक एग्जामा जागोन होननानै मेनसन खालामबाय तो फाइनल जितुनिखि सिलेबास माने जितुनिखि एग्जाम रुटिन बे एग्जाम रुटिनाबो ओंखारखाबाय जोंहा तो माखासे स्टुडेन्टआ जितुनिखि ट्राइगोनोमेट्री जायखौ होनना बुङो जों आखान्थिथामारि बे भुमसु नङा होमबा तो बे क्लासखौ हयतो बहुतानो एसे गोरा मोनो आं मिथिगौ बेखौ खारन आंबो सानसे टाइमाव जेब्ला स्टुडेन्ट दङमोन अब्ला बे क्लासखौ आं बहुत माने गोरा मोनदोंमोन किन्तु गावनि नाजानायजों आंबो फरायदों बेखौ तो नोंथांमोनखौ आं जेसे हायो बयनिख्रुइबो इजिएस्ट माने मेथडजों आं नोंथांमोनखौ बेवहाय फोरोंनो सेस्था खालामगोन नाजागोन आसा खालामो नोंथांमोना फरायसाफोरा मोजाङै नायलांबाय थायो बे जिनिसखौ आरोबाव जों बुंबावनो नागिरदों जोंनि जा क्लास बेफोर क्लासखौ जों जा डेबजिट क्लासेसनि मोनसे एप्स जों बानायदों आरो बेखौ नोंथांमोना गुगल प्ले स्टोराव थांनानै डाउनलड खालामनो हागोन नङाब्ला नोंथांमोना जोंनि जा डिस्क्रिप्शन बक्सआव होना दोननाय लिंक दङ बेयावहाय थांनानैबो नोंथांमोना जोंनि डेबजिट क्लासेस एप्सखौ डाउनलड खालामना लानो हागोन जेराव नोंथांमोना गासै जिनिसफोरखौ बेवहाय ए टु जेड माने फरायनो मोनगोन फरायनायाव सुबिदा जागोन नोंथांमोना बै एप्सआव थांनानै हाबनानै डाइरेक्टलि नोंथांमोना बेफोर गासै जिनिसफोरखौ गासै कर्सफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन तो जों स्टार्ट खालामनोसै बेनि जों इंराजिनि जा स्टुडेन्टफोर थागोन बिथांमोनखौबो लानानै जों थांफानो नाजागोन बर' मिडियामनि माखासे स्टुडेन्टआबो इंलिश मिडियामाव फरायग्रा स्टुडेन्टफोर दङ आं मिथिगौ जों मिथिगौ बयबो तो बर' स्टुडेन्टआबो इंराजि फरायो इंराजियाबो बर' फरायो नङा होमबा तो ट्राइगोनोमेट्रिखौ जों नायनोसै माने थाम खनासुआरि भुमसु होनना बुंदों चेप्टार 8 आव दङ बियो तो बेवहाय मोनथाम जिनिसा भेरि भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि मोनसे जाहैबाय साइन आरो मोनसे जाहैबाय कस मोनसे जाहैबाय टेन बेवहाय गोलाव गोलाव नामफोरखौ आं बेवहाय बुंनो नागिरला नोंथांमोनखौ बेवहाय आं सिम्पलि साइन कसेन टेनजेन्ट बेफोरबायदि आं फरायबाय थालिया गोसोआव लाखि बेखौ डाइरेक्ट मा होनना बुङो जों साइन कस टेन फार्स्टआव नोंथांमोना बे पार्टखौ नायनो दरखारानो गैया बे पार्टखौ नायनाङा नोंथांमोना मात्र मोनसे खोथा गोसोआव लाखि बै गोजौनि पार्टखौल' गोसोआव लाखि फार्स्ट टाइमाव साइन कस टेन जेब्ला साइनखौ मोजाङै बुजि मोनगोन अब्ला कसखौ अटोमेटिकली हमनो हाहैगोन जेब्ला टेनखौ मोजाङै बुजि मोनगोन अब्ला कटखौ अटोमेटिकली नोंथांमोना हमनो हागोन बेखौ गोसोआव लाखि तो ओंखायनो आं बुंदों बेवहाय बारे बारे जे नोंथांमोना बेखौ मा खालामनाङा फार्स्ट अफ अल बै मोनथाम जिनिसखौ मोजाङै नायग्रोना ला कसेक सेक आरो कट ओके तो बिनि थाखाय नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाखि जे जोंहा खनाथि आखान्थिथामनि गोनांथि गोसोआव लाखि मा आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम तो खनाथि आखान्थिथाम होननानै जों सोरखौ बुंदोंमोन खेबसे गोसोखांफिन नोंथांमोना हाफ इयारलियावथ' जानानै थांखाबाय बियो तो हाफ इयारलिनि कर्सआ जोंहा जोबखाबाय अलरेडि दा एनुवेल जा जितुनिखि फाइनेल एग्जाम जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय तो जितुनिखि जोंहा खनाथि आखान्थिथाम होनना बुङो बेनि खनाया बेसेबां डिग्री जायो जोंहा 90 डिग्री खनाथि आखान्थिथाम आरो बे खनाथि आखान्थिथामाव आखान्थि मोनथाम जोंहा मा दङ मोनथाम आखान्थि दङ जितुनिखि गाहायाव थायो बेखौ मा होनना बुङो जों बेस थामहिनबा हासा होननानै जों बुङो बेखौ आरो जितुनिखि गोजौआव थोंगोर जाना थायो बेखौ मा होनना बुङो हाइट एबा अल्टिट्युड होननानै जों बुङो बेखौ जौथाइ होनना बुङो जों नङा होमबा बेनि उनाव आरोबाव मोनसे आखान्थि दङ बेवहाय तो बे आखान्थिखौ मा होनना बुङो इंराजियाव हाइपोटेनास थामहिनबा लाव आखान्थि होननानै जों बुङो बेखौ क्लियार जादों बयबो तो बे जाहैबाय लाव आखान्थि बेखौ मा होनना बुङो जों लाव आखान्थि गोसोआव लाखि आरो बै बेसखौ मा होनना बुङो जों बेखौ हासा गोसोआव लाखि आरो बेखौ मा होनना बुंगोन बे मोनसेखौ जौथाइ क्लियार ओके तो खनाथि आखान्थिथामाव जेब्लाबो नोंथांमोना नैबे डायग्रामखौ आखिनांगोन जेसेबांखिनि मेथ्स खालामगोन नोंथांमोना बेवहाय मेक्सिमाम मेथ्सआवनो नोंथांमोना बे ट्राइगोनोमेट्रिकआव राइट एंगल ट्रायंगलखौ नोंथांमोना आखिनो नांगोन बेवहाय गोसोआव लाखि तो मोनसे खोथा गोसोआव लाखि जेब्ला खनाथि आखान्थिथामनि खोथा फैयो अब्ला बेवहाय बयनिख्रुइबो लावसिन एबा गोलावसिन आखान्थिनि मुङा जाहैबाय लाव आखान्थि थामहिनबा हाइपोटेनासनि एंगला बयनिख्रुइबो गोलाव जायो आरोबाव मोनसे गोसोआव लाखि खनाथि एंगला एबा खनाथि खनाया सोर बेवहाय एंगल बी बेखौ बुङो जों खनाथि खना आरो बेयो जाहैबाय बेसेबां
90 डिग्री अब्ला बे जों मोनथिगौ जे मोनसे खनाथि आखान्थिथामाव जोंनि जिथुनिखि गासै जिथुनिखि आखान्थिथाम मोनसे आखान्थिथामाव गासै आखान्थिनि जिथुनिखि जखा बे बेसेबां जायो जोंहा 180 डिग्री नङा होमबा तो 180 डिग्री जायो तो बे 180 डिग्रीनिनो मोनसे पार्टआ बेसेबां जाना दंखायो अलरेडी 90 बे अलरेडी 90 डिग्री लाना दोनदों अब्ला जोंहा खैथा खना थालांखो एंगल ए आरो एंगल सी थामहिनबा बे मोननैया दाजाबनानै बेसेबां जागोन आरो ए आरो सी खौ दाजाबनानै बेसेबां मोनगोन नांगौ जों 90 डिग्री गोसोआव लाखि बेखिनि कन्डिशन किसुमान दङ तो जों नायनोसै दानिया साइन कस आरो टेन बेवहायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरगोन जेब्ला जों साइनखौ फरायगोन गोसोआव लाखि साइनआ जाहैबाय कसेकनि माने गावजों गाव उल्था बिसोर तारमाने जुदि साइनजों सोरजों उल्था जागोन नामदों कसेकजों जोंहा उल्था जागोन गोसोआव लाखि आरो कसजों सोरजों उल्था जागोन नामदों सेकजों तारमाने बिसोर बिदा बिफं सानैबो गोसोआव लाखि बेखौ बे गैयाब्ला बे थानो हाया आरो बे गैयाब्ला बे जाया तारमाने गोसोआव लाखि कदजों सिम्पल खोथा बेसिम क्लियार जादों बयबो ओके तो जों थांनोसै नेक्स्ट लेभेलाव आरो बे जाहैबाय अरिजिनेलि जायखौ जों फरायनांगौ तो फार्स्ट अफ आं बुंगोन नोंथांमोनखौ बेवहाय मा खालामनांगोन जों साइन ए दानिया नायदो साइनजों जों बेवहाय जेबो बुस्थु होआखै ना जेबो ए से जेबो ए बी जेबो होआखै जों नंगौना बेयाव ए बी जेबो होआखै तो ए बी होनायजों जेबो खोथा गैया जों दानिया बुंनोसै बे एक्चुअली मा बुस्थु बे ए बी आ साइडआव ए बी जे दोङो बे माखौ फोरमायो नङा होमबा तो बे ए आ फोरमायो जोंहा मोनसे खनाखौ रिप्रेजेन्ट खालामो बियो बे ए नि जायगायाव बी बो जानो हागौ बी नि जायगायाव सी बो जानो हागौ सी नि जायगायाव पी बो जानो हागौ तो बे खनाथि आखान्थिथामाव जोंहा ए होनना बुङोब्ला नैबे बाहागोआ जागासिनो दङ क्लियार जादों बेसिम ओके तो दानिया बेवहाय मा होनना बुंखो जेब्ला साइन ए होननानै बुङो जों अब्ला मोनसे खोथा गोसोआव लाखि मा जायो होनना बुंदों बेखौ मुखस्थ' खालामनांगोन दे नोंथांमोना फार्स्ट अफ अल बै कन्डिशनखौ नोंथांमोना मोजां नोजोर होग्रोना लानांगोन तो ए खनानि उल्था आखान्थि होनना बुंदों गोसोआव लाखि तो ए खनानि उल्था आखान्थि नैबे आखान्थिया मा डाइरेक्ट लाव आखान्थिसो बियो नैबे आखान्थिया मा नांजाबनासो दङ ए जों आरो अब्ला ए खनानि उल्था आखान्थि होनना बुङोब्ला सोर फैखो नैबे हासायासो जागोन नङा होमबा नैबे हासायासो मा जागोन बेवहाय ए खनानि उल्था आखान्थि क्लियार डिवाइडेड बाय मा जायो होनना बुंदों लाव आखान्थि थामहिनबा लाव आखान्थिया जिहेतु गोलाव बेखौ नोंथांमोना मायाव दोन गाहायाव लाखिबानो जाबाय सिम्पल तो जेब्ला साइन ए फैयो होनना बुंदों मा फैयो होनना बुंदों ए खनानि जेब्ला नाय ए आ बबेनिफ्राय फैदों जेब्ला खनाखौ जाय खनाखौ बुंगोन बे खनाखौनो नोंथांमोना बेवहाय मख'नो नांगोन जेब्ला साइन बी होनना बुंगोन अब्ला बिया जानाय नङा सरि जेब्ला साइन सी नि खोथा होनना बुंगोन अब्ला सी खनानि मा जागोन बे सिम्पलि उल्था आखान्थि तो सी खनानि उल्था सी नि थाखाय उल्था आखान्थिया सोर जालायगोन दा बेवहाय सी नि थाखाय उल्था आखान्थिया जाहैबाय नैबे जौथाया थामहिनबा ए बी आ गोसोआव लाखि लाव आखान्थिया सी नि थाखायबो एसियान जागोन ए नि थाखायबो बे लाव आखान्थिया एसियानो जाहैगोन क्लियार जादों बेसिम ओके तो नोंथांमोना बेसिम बुजिबाय अब्ला ए खनानि उल्था आखान्थिया सोर हासा जाना दङ बे बेस बी आरो सी दैट मीन्स बीसी लाव आखान्थिया सोर जागोन नाम दों एसी नैबे जाहैबाय एसी क्लियार जादों बेसिम तो थिक बेबादिनो जों माखौ नायगोन इंराजिनिखौबो आं एसे बुजायनानै होनि बेवहाय इंराजियाबो सेम जे जिथुनिखि साइन अफ ए नामदों बे ए से बेफोरखौ जेबो लिरबाय थानो दरखार गैया नोंथांमोना डाइरेक्ट बेखौ मा खालामबानो जाबाय आं बेवहाय बुंनि बे बुस्थुखौ डाइरेक्ट मा खालाम साइन ए ओके माने साइन ए खालामबानो जाबाय ओके तो साइन ए माने मा बुजायगोन नोंथांमोना साइड अपोजिट टू एंगल ए दैट मीन्स जाय ए नि अपोजिट एंगल जागोन ए नि उल्था खना जागोन ओके ए नि अपोजिट एंगल जायो ए नि अपोजिट एंगल होनना बुङोब्ला मा जागोन जोंहा बे बेसखौ मा होनना बुंगोन जों अपोजिट एंगल होननानै हमगोन आरो हाइपोटेनासआथ' हाइपोटेनास थाबाय नङा होमबा दैट मीन्स बीसी बाय एसी सिम्पल तो बिनि उनावहाय दङ जोंहा मा दङ जोंहा cos ए होननानै बुङो जों बेखौ नङा होमबा cos ए तो सिम्पल खोथा ए खनानि बेलायाव मा फैगोन नायदे साइनावबो मा फैयो जोंहा हाइपोटेनास फैयो कसावबो जोंहा मा फैयो हाइपोटेनास फैयो गोसोआव लाखि माने साइनावबो जोंहा मा फैयो लाव आखान्थि फैयो कसावबो लाव आखान्थि थागोन मात्र कनफ्यूजनआ माखौ लगायगोन नोंसोरखौ जे कनफ्यूजनआ लगायगोन बे उल्था आखान्थि मोनसे हाबना दङ मोनसे नांजाब आखान्थि हाबना दङ मोनसे अपोजिट एंगल जाना दङ मोनसेया जाहैबाय एडजेसेंट एंगल जानानै दङ ओके एडजेसेंट एंगल जानानै दङ माने नांजाबना दङ दा माने जे बेवहाय बुंबाय जे ए खनाजों
adjacent साइडा बबे A खनानि adjacent साइडा जाहैबाय बे AB जौथाया नङा होमबा that means AB hypotenuse that means बे hypotenuse रदे लासै लासै खालाम लासै लासै आरामसे बुजिलां hypotenuse that means AC नङा होमबा बेसिम क्लियार जादों बयबो ओके तो नोंथांमोना बेयावबो नुदों cos A equal to A खनानि नांजाब आखान्थि होनना बुंदों तो A खनानि नांजाब आखान्थि माने मा जागोन जोंहा AB लाव आखान्थिया मा जायो लाव आखान्थिया जाहैबाय AC बेयावहायबो लिरदो जों लाव आखान्थिखौ क्लियार एकदम लासै लासै आं बुजायलांगोन जाहाथे नोंथांमोना इजिलि बुजिलांनो हायो गासै काहानिखौ एक्चुअली काहानिया मा जाना दङ क्लियार जादों तो नोंथांमोना गोसोआव लाखिदो दानिया 1 आरो 2 खोल' मोजां गोसोआव लाखि 1 आरो 2 खोल' मोजाङै गोसोआव लाखि बाकी अटोमेटिकली जागोन आं बुंदों माबादि अटोमेटिक जागोन आरे अटोमेटिक थ' जानो नाङा नङा होमबा अटोमेटिक जागोन नायबाय था नाय साइन आरो कसनि खामानिखौल' नोंथांमोना गोसोआव लाखि मात्र गोसोआव लाखि साइन आरो मा नाम बुंदों आं बे जिथुनिखि कस बे खामानिनिखौथ' मात्र गोसोआव लाखि बाकी जों बुंनि जेब्ला जोंहा सरि आं बेखौ खोमोना होबावनि बेयो आं जा लिरनांगौमोन बेखौ लिरनो हायाखै बेयाव ओके नाय जेब्ला 10 नि खोथा फैयो नाय 10 माने जों मा ना बुंनो हायो गोसोआव लाखि 10 माने जों बुंनो हायो sin divided by cos जायोनो मा divided by जायो sin divided by cos जायो आं बुंनि बेवहाय रिपिट खालामना होबावदों बेवहाय नोट डाउन खालामनानै ला जेब्ला sin नङा एक्चुअली 10 जेब्ला 10 नि खोथा फैयो अब्ला मा जायो होनना बुंदों जेब्ला 10 नि खोथा फैयो अब्ला मा जायो होनना बुंदों sin divided by cos साइडआव ABC माबा माबि एंगल थागोन बेफोरखौ नोंथांमोननि बे जाबादि कन्डिशन थायो बेखौ फज'ना लाबानो जाबाय तो 10 माने मा बुजायो एक्चुअली साइनआ गोजौ थागोन कसआ गाहायाव थागोन दैट मीन्स sin divided by A क्लियार अब्ला दानिया नायदो नोंथांमोना जे sin माने बेसेबां जाना दङ sin माने जाना दङ जोंहा BC by AC आरो cos माने मा जाना दङ जोंहा AB by मा जाना दङ AC जाना दङ अब्ला मा खालामनो हायो जों नायदो मा खालामनो हायो जों जे sin divided by मा जायो नामदों cos ओके तो sin माने मा जायोमोन जोंहा sin माने जाहैबाय BC divided by AC ओके cos माने मा जायो AB by AC जेब्ला गाहायाव दङ cosआ जिहेतु माने रानग्रासो जाना दङ अब्ला बेखौ जुदि बोखारोब्ला बे गाहायनिया गोजौआव थाङो गोजौनिया गाहायाव फैयो दैट मीन्स AC by मा जागोन जोंहा AB जागोन क्लियार अब्ला बे AC जों दानना थांबाय मा थालांखो अब्ला BC by AB गोसोआव लाखि मा ना फैखो अब्ला BC by AB दैट मीन्स काहानिया मा जाना दङ बेयाव काहानिया जाना दङ जे जेब्ला 10 नि खोथा फैयो बे BCआ सोरमोन BCआ साइनाव बुंदोंमोन जे एंगल A नि अपोजिट साइड माने एंगल A नि खना A नि बेयो उल्था आखान्थिखौ फोरमायदों BCआ आरो ABआ सोरखौ फोरमायदों ABआ फोरमायदोंमोन साइड एडजेसेंट टु एंगल A दैट मीन्स एंगल A नि नांजाब आखान्थिखौ फोरमायदों सोरो ABआ अब्ला जों बुंनो हायो A खनानि उल्था आखान्थि डिवाइडेड बाय नेयाव भुल जादों दे बेयो नैबे भुल जादों बेखौ माने सुद्रायनानै ला बे गाहायाव फैगोन जे A खनानि नांजाब आखान्थि होननानै फैगोन बेयाव ओके A खनानि मा फैगोन बेवहाय गाहायाव नांजाब आखान्थि होननानै फैगोन बेखौ नोंथांमोना क्लियार खालामना लाबानो जाबाय तो बेसिमथ' बयबो बुजिखादों बुजिनि जेबो खोथा गैया दैट मीन्स जों बुजिबाय जे 10 माने जाहैबाय जों sin divided cos होननानै जों लिरनो हायो अब्ला जों बेखौ only sin cos खौल' जों गोसोआव लाखिनांगौ बेलेगखौ जों नायनो दरखार गैया ओके क्लियार जादों बेसिम दानिया नायदो आरो दसे दंबावो तो बेखौबो आं क्लियार खालामना होखानोसै आं मा होनना बुंदों बे सोरनि उल्था होनना बुंदों sin नि उल्था बे सोरनि उल्था होनना बुंदोंमोन cos नि उल्था बे सोरनि उल्था होनना बुंदोंमोन tan नि उल्था दैट मीन्स मानसिया जेबादि उल्था माने बेयो बेबादि उल्थाल' खालामना हो बेखौ ओके जेब्ला cosec A नि खोथा फैबाय जेब्ला जों sin नि खोथा फैदोंमोन जेब्ला BC बाय मा खालामदोंमोन AC खालामदोंमोन नायनानै ला नोंथांमोना खेबसे बेवहाय मा खालामदोंमोन AB बाय भिडिअखौ बेक खालामनानै नायना ला नोंथांमोना AC खालामदोंमोन आरो बेयो BC बाय मा जादोंमोन AB जादोंमोन नैबे साइनमोन बिनि उल्थाया नैबे गोसोआव लाखि दैट मीन्स लाव आखान्थि डिवाइडेड बाय A खनानि उल्था आखान्थि ओके बे उल्था जास्ट उल्थाल' लिरना होबानो जों बेनि भेल्युखौ मोनगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो बुजिखादों बेखिनि गासै जिनिसखौ क्लियार जालांदों तो बेवहाय आं मोनसे
अंक खालामनानै होगोन सानदोंमोन बेवहाय टाइमा थैगोन ना थैया मिथिला किन्तु जों बेखौ नेक्स्टआवबो नायनोसै नामा 14 मिनिट जाबाय अलरेडि तो बिराद इंटरेस्टिंग क्वेश्चन दङमोन बेवहाय एक्सरसाइज 8.1 आव ओके तो जों नेक्स्ट पार्टआव खालामनोसै बिदिब्ला नेक्स्ट पार्टनिफ्राय जों एक्सरसाइजखौ खालामनोसै नोंथांमोना A to Z गासैखौबो मोनगोन बेवहाय आरो बेखौ बेनि फुल कोर्सखौ क्लास बेसेबां 10 नि चैप्टार 8 गोसोआव लाखि ट्राइगोनोमेट्री जायफोरा क्लासफोराव बुजि मोनाखै जायफोरा माने बेनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों बुजिनो लुबैदों नोंथांमोना जोंनि 99 रुपिसनि कोर्सआव जइन जानानै बे चैप्टारनि गासै क्लासखौ नोंथांमोना मोननो हागोन जोंनि अनलाइन एप्सआव सोरबा बिदाया फोरोंनो हागौ फंबायखौ सोरबा बिदाया बिनानावखौ फोरोंनो हागौ सोरबा बिफाया गावनि फिसाज्ला फिसाजोमोनखौबो फोरोंनो हागोन बेफोर गासै भिडिअफोरखौ नायनानै फिन खेबसेबाव ओके क्लियार जादों बयबो बेसिम तो जोंनि क्लासनि डेबजिट क्लास एप्सखौ नोंथांमोनखौ डाउनलड खालामनो थाखाय जों डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै रिक्वेस्ट खालामगोन आसा खालामो भिडिअखौ नायनानै गोजोनदों आरो बयबो बुजिदों आरो जुदि बुजि मोनि थायोब्ला जोंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट गोदान मोनसे भिडिअ जों लोगो मोनफिनलायगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों